Đây लोगोफोर आं दायो बारियावहाय दंफैयो बारियाबो हाग्रा दुबाय नालाय थानायनिबो सम जाबाय फोसाबनांगौ बिराद दङ हाग्रा जाजोब्बाय नै बारिया दायो फोसाबनांगौ समाव फोसाबाबा मोजां जानाय नङा नालाय बिराद हाग्रा जाबाय नै दा सम लासिगोन हाग्रा जाजोबथारबाय नै दामबो गैया माने ओरैहाय सापात हमनानै बुदोंमोन आरो सापात माने दंफां बेयावहाय एकदम मा गोथौमानि बौदों नामा? गोथौमानि बौदों एकदम सादों मेजेरदों आरोना दायो फट गैयि बायदि मोनदों माने बिराद ओंखारदों आरोना नै जादों आरो दा जुर मोनगोन ना मोनला बिदि आब'आ दे एसे मावबा एसे आन्दाज खालामनानै माव औ आखाइफोराव जेनेबा सिखा गोबौ जायो नालाय आन्दाज खालामना माव बाहेराव थाबायनो न'नि खामानिफोरखौनो मावनोनो मोनबाङाखै बिराद मैला जाना थादोंलै Aku kahit kami na lai, ini kasih share nih, kahit dulu ya. Ini apa ini na lai, double kalang dengar ya, jel kalang sekarang kahit ya. Mana, diwai mila kutung nala, mila kutung apa, jel kalang dengar ya. Ini bedi gua hang nih, nasi. दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर हानायफोरखौ माबाफोर सोंनो जुदि कुइसनफोर खालामनो गोसो जादोंबा बुजियाखैबा कमेन्ट सेक्सनाव हर मावैया गोबाव जाबायमोन मेंनाय मोनदों दा मावलांबाय थाबासो मोजां जासिगोन Jangan lupa sini jalan. Pas tahu ini video ini ada double kanan karnanya. Kendi gua hatar nanggu ada. Makin jaya, lihat sama lah kan anggo, ini, sama ya nih, next selokan aja, tunggu kok. Ini bedi thotting ini juga nih, ini akan nih, juga nih basic kan kuriku lo kata nanggo deh logoper. बिराद इम्पर्टेन्ट आरो बियो सेकेन्ड खुरिया नोंहा लेथ्राबो इसां जाया आरो नैबे आथाया मालाबा गगाया मालाबा जोङो एसे समनि आंखालावहाय एडभान्स खांफैनोबो गोनां जायो नैबे खेथ्रआवहाय जोङो खुरिखौथ' जों खांग्राना गालांनो हाया खुरिखौ खांग्राना गालांनाय लोगो लोगोनो आरो नोङो नेक्स्ट फुङावहाय हानायावहाय लेथ्रा फेथ्रा जाफैयो बिनिखायनो जोङो सेकेन्ड खुरि थायोबा फेथेंना गालांनानै मालाय सेकेन्ड खुरियाव स्क्रेपनि जमा जाना थागोन आरो नैबायदि खालामनांगौ आरो जोङो सेकेन्ड खुरिखौ लगायथारनांगौ एकदम इम्पर्टेन्ट आरो बियो हाग्रा फोसाबगासिनो हाग्रा जाजोबथारबाय बारिया
गोबाव जाबायमोन नालाय फैयाबो नै आं एसे गेजेरजों थाबायफैदों माबायदि कन्डिसन जादों नायनि र' गेजेराव बिराद हाग्रा जाबाय बेबायदिनो आंना सा गेजेर गेजेरावबो रबट दङ नैबेथ' जेवजा नैबे जेवजा फांसेयानो मोननै गावदों बिथिंबो हायो बेयावबो हायो फांसे दंफाङावनो बिदि नुनो हागोन लोगोफोर इयाव आंना सा गेजेराव रबटसो दंजोबो दंफां होआखै आं माने दंफां होयोबा लाब गैया बोसोराव खनसेबो मोना खिन्थु रबटफोर होयोबा नोंहा दिनावनो एसे एसेबाबो फैबाय थागोन ओंखायनो रबट लगायदों बिराद मोजां जायो आथायाबो बिराद मोजां गयो देग्लाय सापाताव जानाय नंला बायदि मोनबाय आं मा जाबावगोनथाय कन्डिसना बिराद गाज्रि सापातनिया रबटआबा माबायदि जायो देग्लाय रबटआवसो एसे आखासै सायावथ' बारा आखा गैला आं देग्लायनि रेटखौ नायनानैहाय बेलेग बोसोरावबा दाबायदि फार्स्ट टाइमावहाय एसे मोनोमोन दामखौ खिन्थु देग्लाय गैया फार्स्टआवनो नार्भास माने मावनो गोसोखौनो जायाखै बहुद साफा खालामनांगौ दङ माबायदि खालामगोन हाग्रा जाजोबखाबाय इउरियाफोरखौबो दानिया मोननो थांला मा नियम खालामदों मा गोदान माबा नांगौनो भटार कार्ड नांगौनो पान कार्ड नांगौनो मोना जाहा थाहा माबाफोरखौनो हासारफोरखौनो दानिया दिग्दार जाखाबाय पाब्लिकखौ बिराद हेरेसमेन्ट खालामदों मावना जाग्रा मानसिफ्रासो बिराद खस्थ' बायद' কি দিছে মালিকে সিংড়া গজা সেনিসা দুটা খোৱা দুটা দিয়ে দেচোন খাওঁতে কেনেকা খায় খাই দেখাই দিবি দে দেখাই দিবি খাওয়াটো কেনেকা খায় এনেকা খাব এনেকাই খাব वाह क्या सीन है वाह क्या सीन है जाग्रा सफैबाय जोंनिया जानोसै आंबो लोगोफोर दा लुबैदो लोगोफोर दे आं जानो र' दानो जाखागोन आं दसेनो मा समाया आं जानो बिराद किल' जानो हायो आं बिदिनो इंगा ओमफ्राय गजा मोननै दसे हाग्रा एवबाय सायाव आरो दसे रबट एसे हाबाय फार्स्ट नालाय दायो बारा गोबावबो मावनो हाया दसे मावदों आरो थांफिनसै लोगोफोर जोङो मावखांबाय हाखांबाय ओंखाम उखैनाय मोनबाय न'आवबो जेबो जाबोनाय जायाखै एसे मोजाङै बेबायदिनो एसे गहांबाय नै उदैयावहाय नायनो हागोन नै एसे बारा गवा दायो फार्स्ट टाइम ना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर आरो गोदान भिडिअ लाना फैनोसैलाय